खोनायाखै दिनैनि बे 2024 मायथाइनि इंराजि दाननि फेब्रुवारि दाननि दिनै सिगाङाव समाज बे समाज खान्थि बायदियै मा मा खान्थिजों सोलिबोयो बर' समाजा बे खान्थि बायदियै थैखांनायनि उनाव जोंहा जोंनि बावबाय जोंनि स्राद्ध'बावो दा हाबाफारि बायदि बेहाय जोंहा 5 बेखौनोखा नाथाय मा खालामो दिनै आरो जोंहा दुलाराय बर' फरायसालि आफादनि जोनोम सान फालिथाय बोसोरावनो बाहायबो बाहागो लाफैनानै जोङो टाइम मथे जों दा अनुमान 11 जाबाय दा बे 1 घन्टा डेट सफैनायनि थाखाय आङो क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जानानै नोंथांमोननि खाथियाव बेयाव दतमा गुदि बर' थुनलाइ आफाद आइ आफा रायजो राजा नेमखान्थि होबाय आरो दा जि हक दिनै जोङो अर्गेन खुंगुर बसुमतारी आं दाखालिफोर बुंलांबाय बे अर्गेन खुंगुर बसुमतारीया सासे हारिखौ गमामायैनो मोजां मोनग्रा सासे सेन्टिमेन्ट गोनां मानसि 100 जननि गेजेराव बिथांखौ सासे होननानै बुंनांगोन बिथाङा थैयै मोदोमै जे बर' हारिखौ बर' हारिनि राव थुनलाइ हारिमु जिखुनु बिथिंनिफ्राय बर' हारिखौ फोथांना लाखिनायाव बिथाङा सासे मावथिमोन वार्कार बिथाङा जुदि थांनानै दंबावोमोनब्ला जोंहा बर' हारिनि जिनिखि रावानो जा थुनलाइयानो जा हारिमुआनो जा एसे डेभेलप जाबावनाय मोनसे थायोमोन आरोखि दा बिथां माने साफ्रोमबो मानसिनि सिन्ताधारा एखे नङा आं जे सिन्ता खालामदों बे जोंहा नेहाथारिया आंनिफ्राय साबसिनबो सिन्ता खालामनो हागौ आरो बिथांनिफ्राय माने जोंहा दिबाकराबो बांसिन सिन्ता हागौ बेबादिनो बयनिबो सिन्ताजोंसो ज' सावरायलायनानै मोनसे फाइनालाव फैयो आं बेखेवनानै होबाय आं बुंबाय ओमफ्राय बाथ्राया जाहैबाय बाहाय होनाय माने गासिबो हयथ' सोरबाया आरो अर्गेननि सोमोन्दै हयथ' सोरबा मिथिबावगोन नङा होमबा दा रावबो माने सुजुगिरिफ्रा मोनजोबनो हाया दा बिथाङा जेखौ मिथिगौ जेनेखि लाइसि बिजाब बे बेखेवनाय सोमोन्दै मिथिनो मोनसे बे फोरबोखौ फोजोबबाय एसे मानगोनां आफादगिरिसिम गोजोननाय थाबाय आं दहाय फंसे खोथा बावदों बेखौ आङो होनफिननो लुबैदों थारमाने बे लेखाखौ रुंसारि अर्गेन खुंगुर बसुमतारीनि सुंद' जिउ खौरां बेखौ सुजुगिरिया 3 जोङो सायख'ना होदोंमोन बे 3नि गेजेराव जोङो गाहाय सुजुगिरि हिसाबै आगोल